हेलो लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि आंनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय दा एवनाय खोनागासिनो ना नोंथांमोनहा जोंहा दंफां हाहोदों नालाय ओमफ्राय बिनिनो नै मेचिन माबा सालायगासिनो नालाय गाबबाय आरो ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आं रायलायनायाव एसे उसुबिदा जेनेबा माबेबा खोनादोंबा अननानै मा खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय आं मानि सायाव ब्लग लाबोदों होननानै बुङोब्ला ओमफ्राय दाखालि आङो माने मानसिफोर कमेन्ट हरनायखौ आङो नायनानै रिप्लाइ हरफिनदोंमोन नालाय बिनि सायाव आङो दा आङो नोंथांमोनहा एथ'ग्राब आंखौ अनदों बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो आरोबाव फिन खेबसेबो आङो बुंनो लाबावदों आरो नोंथांमोनहा अननानै आंनि ब्लगखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दे आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा अननानै नोंथांमोनहा बिनानाव बा बिब' साननानै बा फिसाजोफोर साननानै अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे प्लिज दे ओमफ्रायो नोंथांमोननि कमेन्टफोरखौ आङो नुदों नायदों आङो ओमफ्रायो दाखालिथ' दिंखिया बिबारनि सोमोन्दै रायलायनायाव गोबां गाज्रि कमेन्ट फैदोंमोन ओमफ्रायो बिनि सायाव आङो आरो गोदानै ब्लग लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दा आं बिथांमोननि कमेन्टफोरखौ आं नायदों जोबोद मोजां कमेन्ट लिरदों आगैमोनहा ओमफ्राय जोबोर आंखौ माने मा होनो गोसो गुदुं खालामफिनदों आरो ब्लग बानायनो थाखाय ओमफ्राय मोजां मोनदों आङो आंजों एथ'ग्राब सापर्ट दं नोंथांमोनहा बिनि थाखाय थेंक इउ स' माच आगैमोन बा आब'मोन बा आदा बाजैमोन बा आंनि बिहाव बिखुनजोफोर जानायफोर नोंथांमोननि सायाव जोबोर गोजोननाय थाबाय आंखौ जेनेबा नोंथांमोनहा सापर्ट खालामनायनि थाखाय बेनि थाखाय आरो ओमफ्राय आं जोबोद मोजां मोनदों जोबोद मोजां कमेन्ट हरदों ओमफ्राय फोथायैयाथ' बे गावबागावनि सायावसो नालाय ओमफ्राय जायफोर फोथायग्रा मानसि बिथांमोनहा जायफोर गियानि मानसि बिथांमोनहा जोबोद मोजां कमेन्ट लिरनानै हरदों आरो जायफोर आंनि सायाव कमेन्ट लिरनानै हरदों बिसोर बिथांमोनखौ आं साफ्रोमखौबो गियानि सुबुं होननानै आं सानगोन आरो मानोना आङो माने जानला मोनला आङो भिडिअबो लाबोनाय जाखायाखै आं मोजांसो ब्लग लाबोदोंमोन नालाय मोजां नोंथांमोननि सिगाङाव आङो शेयार खालामदोंमोन बिनि सायाव जेनेबा नोंथांमोनहा आंखौ अननायनि थाखाय आंनि सायाव मोजां कमेन्ट लाबोनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो फिन खेबसेबाव आरो ओमफ्रायो दा लोगोफोर आङो नै जि हानोसो लादों आरो नोंथांमोनहा मा लादों साननो हागौ आंखौ ओमफ्रायो दाख्लै आं ब्लाउस शिट लाबोदोंमोन बेखौ आङो हानो लादों आरो नोंथांमोनहाथ' मिन्थिखाबायानो आङो माबाबो टेलरिंनिबो खामानि मावो नालाय दा खेबसे रेडि दंजोबो दखानाव थांनायनि सिगां दा फुंबिलियावनो ब्लग बानायबाय आङो दसेनो नोंथांमोनजों रायलायबाय आरो ओमफ्राय मोनसे खोथा आं बुंनो सानो ना ससियेल मिडियायाव जानला मोनला फैनायाबो मोजां नङा नामाथाय माने ससियेल मिडियायाव फैयोब्ला माने जोबोर सानै हयैबो फैनांगौ जायो मानोना नायदों होननानै मालाबाबो भिडिअफोरखौ गाज्रि लाबोनो नाङा आरो आं बेखौ सानो ओमफ्राय नोंनि केरेक्टारखौसो नों देखायनानै लानाय जायो नायदों होननानै जुदि बिथांमोना आंखौ ओरैबायदि नायदों ओरैबायदियाव मोजां मोनो होननानै जेनेबा सोरनिबा आखल बेबहारा बारलाङो आरो बिथांमोनहा मालाबाबो बेबायदि थाखा फैसाखौ सिन्था खालामनानै भिडिअफोरखौ गाज्रि लाबोनो नाङा मोजां लाबानो जाबाय नायग्राया नायखायो आरो नायैया नायखाया आरो गाज्रि कमेन्ट लिरग्राफ्राथ' साफा सानैया थाखायो बेबायदिनो दा आंबो दा भिडिअ हगारग्रा हिसाबै सासे ब्लगार हिसाबै आं मोनथियो आरो ससियेल मिडियाया बाहायोबा जोबोर मोजां आरो बाहायनो रोङाबा लाइफआनो बरबाद जायो आरो दा नोंथांमोनहा आगैमोनहा बेबायदिनो मोजां कमेन्ट हरबाय था आंबो जोबोर मोजां मोनो नोंथांमोननि कमेन्टफोरखौ फरायनानै माने मोनसे थुलुंगाखांनाय आं मोनो आरो ओमफ्राय बिदिनो हेल्प होलायलायनांगौ बयबो गोजौआव दावखोलांनायनि थाखाय आरो बिदिनो सापर्ट खालामलायबाय था गावजों गावनो बेनो आरो आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जोबोद रंजानायजोंनो आं गाबनो ओंखारदों आरो नोंथांमोनहा जे आंजों एथ'ग्राब सापर्ट दङ नै गाबनो ओंखारलायबाय आङो नोंथांमोननि कमेन्ट फरायनानै आरो ओमफ्राय नायगासिनो आङो जोबोर सापर्ट दङ नोंथांमोनहा आंखौ जेनेबा आं माबायदि केरेक्टारनि मानसि नोंथांमोनहा सिनायनो हादों बिनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो आंखौ जेनेबा दावगानो सापर्ट होदों आब'मोन सोरबा मोजां कमेन्ट लिरहरदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों आंनि गोसो अन्तरात्माजों थेंक इउ स' माच आब'मोन ओमफ्राय बेनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आङो फिसा नोंथांमोननि थाखाय आङो फंनैसो रायलायनो होननानै फैदोंमोन आरो दा आंहाथ'
जि सुनोसैलाय ओमफ्राय सासे आगैया सोंहरदोंमोन आब' माने जि सुनाय जेनेबा काटिं खालामनायखौ लानानै फैनानै आरो ओमफ्राय आं मालाबा सम मोनोबा लाबोगोन आगै आं समखौनो होनो हाया जायो आरो ब्लगबो आं बानायनो टाइमखौनो मोना आं दैलि ब्लगखौनो लाबोनो हाया आरो दाखालिथ' आङो मास मोनसेयानो जादों ब्लग लाबोनो हायैया ओमफ्राय दाथ' साननै सानथाम सानब्रैनि गेजेरावसो आङो मोनसे ब्लग लाबोबाय थागासिनो आरो ओमफ्राय नै बेनो आगैमोन दा आङो ब्लाउस माबा सेट लानानै फैदों आरो सुथिसो बियो सुथि जि आरो मोजां आरो दखानावबो माखासे दं आं बेफोरखौ सुनानै दोनजोबसै माने माबाजों गावनि निजे आखाइजों सुनाया जोबोद मोजां जायो आरो मेसिनफोरजों सुनायफोरखौ आङो मारैबा ख्रे गोजो थानाय मोनो आरो दखानफ्राव बाजारफ्राव बायनायफ्रा दसेनो माने बोथियाव गोमोरनाय बायदि मोनो आङो माने दसेनो जिलाबायनो नागिरो ओमफ्राय बेनो आरो ओमफ्राय आं मालाबा लानानै फैगोन बै आगैनि थाखाय आं काटिं खालामनाय माने आं लानानै फैगोन आरो ओमफ्राय आङो हाबाय थानोसै लोगोफोर बिदिनो जेनेबा नोंथांमोनहा बिदिनो सापर्ट होलांबाय था आंखौ बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ होनबा बेयावनो दोनथ'नोसै नामा आङो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन बेनो लोगोफोर थ' दोनथ'लायसै बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय थेंक इउ स' माच